खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तरकाशीनि सिलकेरा टानेलाव सा 46 मावथिफोरा नांथानानै थानाया दिनैसिम 17 सान जालांबाय। नाथाय दिनैसिमबो बिथांमोनखौ गोबां नाजासेयावबो रैखाथियै हा सिंनिफ्राय दिहुननो हानाय जायाखै। बिथांमोनखौ रैखाथियै दिहुननो थाखाय गोबां गुबुन गुबुन हादोरनिफ्राय एक्सपार्टफोर आरो मेसिनफोर लाबोनानै ड्रिल खालामगासिनो दं। नाथाय खामानि मावफुबाय थानाय समावनो माबा मोनसे नङा माबा मोनसे जेंनाया नुजाथियो, जायनि थाखाय खामानिखौ दोनथ'नो गोनां जायो। बेफोर जेंनाखौ नुनानै टानेलनि सिगाङाव बाबा बकनाथनि मोनसे थानसालिबो गायसननाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो दा मोनसे गोमोथाव जाथाय जादों। टानेलनि सिगां फारसे हरखाबै इसोर शिबनि मोनसे सावगारिया टानेलनि हाजोआव नुजाथिफैदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला हाजो सिङाव थानाय दैफोरा हाजोआव ड्रिल खालामनायनि जाहोनाव सेरमायबोनानै टानेलनि सिगां फारसे थानाय हाजोआव सिखांफैदों, जाय इसोर शिबनि बादि मोनसे सावगारिया बेरखांदों। बे गोमोथाव जाथाया मैया समबारखालि एबा शिबनि सानाव नुजाथिदों। बिनिखायनो टानेलाव खामानि मावग्रा मावथिफोरा इसोर शिबखौ फोथायनानै ड्रिलिंनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। गोबां एक्सपार्टफोरा नाजानानैबो जाफुंसार जानो हायैलाय दा इन्डियान आर्मिनि सा 30 एक्सपार्टफोराबो रैखाथिनि खामानियाव बाहागो लादों होननानै मिन्थिना मोननाय जादों आरो फैगौ 30 नबेम्बर खालारसिम रैखाथिनि खामानिया आबुङै मावफुंजागोन होननानैबो मिन्थिना मोन्दों। मख'नो गोनांदि बे टानेलनि सिङावनो सानै बर' फिसायाबो नांथानानै दं। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथनि मोनसे गोख्रों एक्शन। नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ, सोदोबा बांद्राय जायोब्ला जोंनि सोरगिदिं दावराव आरो सुखुयि जायो, थामहिनबा सोदोब गेब्रेङो। बे सोदोब गेब्रेंनायखौ होबथानो थाखायनो सीएम योगी आदित्यनाथ बिथांनि लाउड स्पिकार 2.0 बिथांखि। मिन्थिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजोआव सोदोब गेब्रेंनायखौ होबथानो थाखाय मैया फुंबिलिनि 5 रिंगानिफ्रायनो उत्तर प्रदेशनि पुलिस बिफानआ मुस्लिमफोरनि मस्जिदाव लगायनाय माइक थामहिनबा लाउड स्पिकारफोरखौ बोख्लायनाय खामानिखौ मावो। मुस्लिमफोरनि मस्जिदावल' नङा, जेराव लाउड स्पिकारनि माइकफोर लगायनाय दं, गासैखौबो बोख्लायजोबनानै होनाय जायो। मैयानि मस्जिदनिफ्राय लाउड स्पिकार बोख्लायनाय जाथायाव जेबो दावराव जानायखौ खोनानो मोननाय जायाखै। नाथाय बिनि सिगां लाउड स्पिकार 1.0 आव गोबां मुस्लिमफोरा बेरेखा खालामनानै दावराव खालामदोंमोन, जेराव सा 20 जन पुलिस मावफारियाफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। नाथाय सीएम योगी आदित्यनाथनि गोख्रों एक्शनाव गासैबो दावरावफोरा साननैयावनो जोबनानै थांदोंमोन। दा उत्तर प्रदेश पुलिस बिफानआ नोगोर सोहोरजों लोगोसे गामि गामि हाबनानै मस्जिदफोरनिफ्राय लाउड स्पिकार माइकफोरखौ बोखारगासिनो दं आरो जेब्लासिम गासैबो लाउड स्पिकारफोरखौ बोखारजोबनाय जाया, अब्लासिम लाउड स्पिकार 2.0 सोलिबाय थागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायदों। उत्तर प्रदेशआव दा गंसेबो धोरोम थावनिफोराव लाउड स्पिकार थानाय नंला। नाथाय बे जाथायखौ लानानै गोबां मुस्लिम सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो सीएम योगी आदित्यनाथ बिथांखौ सोंखारिनायखौबो नुनो मोन्दों। दासान्दि चाइना हादोराव सिनाय मोनै भाइरासजों गोबां रोजा रोजा उन्दै उन्दै फरायसाफोरा बेरामाव गोग्लैगासिनो दं, जायखौ लानानै चाइना सोरखारा साउथ चाइना फारसे थानाय गंथाम रायजोनि गासैबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होबाय। बे जाथायखौ लानानै अल हेल्थ अर्गानाइजेशन आफादाबो गिखांनाय मोननाय फोरमायदों आरो चाइना हादोरनिफ्राय रिपर्ट बिदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला दासान्दि चाइना हादोरनि खोला फारसे थानाय गंथाम रायजोआव उन्दै उन्दै गथ'फोरा सिनाय मोनै भाइरासजों गाग्लोबजानानै माइकोप्लाज्मा, निम'निया आरो इनफ्लुएन्जा बायदिसिना बेरामाव गोग्लैगासिनो दं। बिनिखायनो बे बेरामफोरखौ बांद्राय गोसारनायनिफ्राय होबथानो थाखाय चाइना सोरखारा फरायसालिफोरखौ थि गैयै समसिम बन्द खालामना होनाय जादों। बे भाइरासआ उन्दै उन्दै गथ'फोरखौ गोख्रैनो गाग्लोबनानै माइकोप्लाज्मा, निम'निया आरो इनफ्लुएन्जा बेरामाव खोख्लैयो। बे खौरांखौ मोननानै दा भारत सोरखाराबो एलार्ट खालामनानै होदों। भारतनि मिरु सावस्रि बिफानआ जेसेबां हायो सिगांनि कभिड-19 समाव बाहायनाय माखासे नेमखान्थिफोरखौ हादोरनि गासैखौबो मानिनानै बाहायनो खावलायदों। मानोना थांनाय 2019 मायथाइनि कर'ना भाइरासजों भारत हादोरजों लोगोसे गोबां हादोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो बे बेरामजों जुजिनो थाखाय हादोरनाङैनो लकडाउनबो खालामनो गोनां जादोंमोन। बेखायनो भारतनि मिरु सावस्रि बिफानआ गासैबो रायजोनि सावस्रि बिफानखौ एलार्ट थानो थाखाय बिथोन होदों।
नाथाय गुबुन फारसेथिंजाय चाइना हादोरा बे भाइरास गोसारनायखौ नंखाय होननानै बुंदों आरो दासान्दि उन्दै गथ'फोरनाव नुजाथिनाय जेंनाफोरखौ बोथोरजों जानाय बेराम होननानैसो बुंदों। मैया क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गानाइजेसननि सेथि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थाङो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। मैयानि हाबाफारियाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बड'लेण्ड दाबिनायनि मुङाव गिबि मुंख्लं जानाय आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। बड'लेण्ड दाबिनायनि मुङाव मुंख्लं जानाय गिबि बर' आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान होनायखौ गायदे बसुमतारीनि फिसाज्ला करिन बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि बिबाजै प्रन्जा बसुमतारी बिथांमोना गोजोननाय मोननायखौ फोरमायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गानाइजेसननि लेङाइ आफादगिरि बिजों बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुङो दि गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफोरा फिन आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनो थाखाय थाग थियारि जानो नांगौ आरो फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव लोब लोब बाहागो लानानै बड'फानि सिमांखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होनो नांगौ होननानै बुङो आरो जेब्लासिम आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुङा अब्लासिम गोख्रों सोमावसारबाय थागोन होननानैबो गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बिटिआर हालामनि 40 नं रौता बियाबनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 40 नं रौता बियाबखौ बिटिआरनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन जौगाहोनायनि थांखि लानानै दावबायफैदोंमोन। बिनि लेखायै बिथाङा रौता आरो बर' बाजारनि दाब दाब जायगाफोराव गुदि फरायसालिनि न' आरो नलेज सेन्टारजों लोगोसे गोदानै लुफुंनाय भिसिडिसि मावखुलि बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेजों लोगोसे रौता बियाबनि रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय माखासे बिथांखिफोर जेरै आइजो हाथाइसालि, लामा आरो नलेज सेन्टार बायदिनि अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। मैयानि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा बुङो दि थाबैनो रौता बियाबनि सिङाव गोदानै गंथाम दालां लुफुंनानै होनाय जागोन आरो क'क्राझारनिफ्राय लानानै सनितपुर जिल्लासिम थानाय बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै फोरमायदों बिथाङा। मणिपुर रायजोआव कुकी आरो मेटे बे मोननै हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि दुंहाव थासारिया सोलिबाय थानायनि गेजेरावनो मणिपुराव मोनसे गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो दङ। मणिपुर सोरखार आरो फ्रन्टलाइन बिग्रायारि हानजाजों गोजोन गोरोबथायाव मणिपुरनि सोरखारा थाबैनो फ्रन्टलाइन बिग्रायारि हानजाजों गोरोबथायाव सागान होनो सावरायलायदों। बे बाथ्राखौ मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ थांनाय सानाव फोसावनानै होदोंमोन। एन बीरेन सिंहआ बुंथिनानै होदों दि इम्फल हायेनाव थानाय उदखारि हानजाजों गोजोन गोरोबथा खालामलायनायनि फारसे सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। थाबैनो मोनसे गिदिर आन्डारग्राउन्ड अर्गानाइजेसनजों गोजोन गोरोबथायाव सागान होनो थांखि लादों होननानैबो बुंथिदों मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 3 मेनिफ्राय मणिपुराव हारियारि दाङाबाजि सोमजिदोंमोन। बे हारियारि दाङाबाजियाव सरासनस्रा सुबुंफोरा गावनि जिउखौ सोरबाया बावसोमनांदोंमोन लोगोसे गोबां सुबुंफोरा दुखु खस्थ'बो सहायनो गोनां जादोंमोन। बे हारियारि दाङाबाजि जानायनि उनाव सोरखारि मावख'आरि महरै फ्रन्टलाइन बिग्रायारि हानजाजों सावरायलायनाया सोलिगासिनो आरो मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला मणिपुर सोरखारा होबथाजानाय इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्टनि मोनसे हानजाजों सावरायलायगासिनो दङ। आसाम अरुणाचल सिमा ओनसोलनिफ्राय लाख लाख गान्जा गासै 4 बस्ता हमनो हादों उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस बिफाना। माजबाद पुलिस थानानि इनचार्ज सन्जय सिंह दुबे सिंहनि गोख्रों दैदेननायाव बस्ताजों बस्ता गान्जाफोरखौ गान्जा फालांगिरिफोरनिफ्राय हमनो हादों। मोनथिनाय बादिब्ला थांनाय 26 नबेम्बर खालि हरनि समाव कारजुलि बासबारि ओनसोलनि हाग्रानिफ्राय बेफोर बस्तानि गान्जाफोरखौ गान्जा फालांगिरिफोरनिफ्राय जब्द खालामनानै हमनो हादों होनना पुलिस बिफाना फोरमायदों आरो गोबां गान्जाजों लोगोसे फालांगिरिफोरनि साइकेलखौबो हमफानो हादों। नाथाय हरखोमसिखौ खाबु नायनानै गान्जा फालांगिरिफोरा जब्द खालामजानाय जायगानिफ्राय खारखोमालांनो हायो होननानै मिन्थिहोदों। पुलिस बिफाना फोरमायबावनाय बादिब्ला हमना मोननाय गान्जाफोरा गासै 95 केजि आरो बेनि बेसेना खमैबो 15 लाख रांसोनि जागोन होननानै बुंदों आरो बे जाथायनि सायाव माजबाद पुलिस बिफाना गान्जा फालांगिरिफोरखौ नायबिजिरनो
थाखाय मोनसे गसर थिसननाय जाबाय होनना फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव रादाब। थांनाय 26 नबेम्बरनि हरनि समाव हरखाबै अखानि बोथोर गैयाब्लाबो गुजरातआव अखा आरो सारअन्थाइ गोग्लैदोंमोन। बे अखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायाव खमैबो सा 20 जन सुबुंफोरजों लोगोसे मा 50निबो बांसिन जुनारफोरनि जिउ खहा जादों। बिनि अनगायैबो आरोबाव बायदि आबाद मावनाय आबादफोराबो गोबां खहा जादों होनना मोनथिना मोनबावदों। स्टेट इमारजेन्सि अपारेशन सेन्टारआ फोसावना होनाय बादिब्ला गुजरातनि दाहोद जिल्लायाव 3, भरुचआव 2 आरो अमरेली, सुरेन्द्रनगर, मेहसाना, बटाट, पंचमहल, खेरा, साबरकांठा, सूरत बेफोर जायगायाव सासे आरो आहमेदाबादआव 1 गासै सा 20 जन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। गुबुन फारसेथिंजाय रायजो सोरखारा बुंथिदों दि 251 तालुकफोरनि गेजेराव गासै 220 तालुकफोराव गोबां अखा हादोंमोन, जायनि जाहोनाव सरासनस्रा जिउ खुंनायाव गोबां हेंथा नुजाथिदोंमोन आरो आबादफोरा गाज्रि रोखोमै गोबां खहाबो जादोंमोन। गुजरातनि बोथोर बिफानआ फोसावनाय बादिब्ला दिनैबो गुजरातनि गुबुन दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हागोननि आरो बोथोरा गाज्रि जागोननि सांग्रांथि होबावदों। इएम रनजित बसुमतारी बिथांनि मोनसे बाखनायजाथाव खामानि। थांनाय 24 नबेम्बर खालारखालि चिरां जिल्ला रनिखाता सान्तिपुर हालाम कुसुंदिसा गामिनि प्रसन्न नार्जारिया हरनि समाव माइ आबादखौ नायहैनायाव अरनबारिनि मैदेरा बिथांखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन। दा बे जिउ खहा जानाय प्रसन्न नार्जारि बिथांनि नखराव बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरां लाहैदों। बिथाङा दुखुथिया नखराव सुखु-दुखुनि खौरां लाहैनायजों लोगोसे बिटिसि सोरखारनिफ्राय जानानै जिउ खहा जानायखौ सुफुंनो थाखाय दुखुथिया नखरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बुङो आरो बेयावनो खौरां बिजोङाव बिथाङा फोरमायो दि बे ओनसोलाव थाबैनो दिनैनिफ्राय 6 किल'मिटार लावथाइनि सलार फेन्सिंनि खामानिखौबो मावफुंनाय जासिगोन, जाहाथे इयुनाव मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो हायो होननानै फोरमायो इएम रनजित बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।